दिनै नुनो मोनदों जे बिथां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ सरकारनि दिनाव थांनाय 17 बोसोरावहाय जिबायदि हाग्रा बिफाना धंस' जादोंमोन, हाग्राया धंस' जादोंमोन, बे 5 बोसोराव नै दा जागायजेननायावनो दान मोननैनि गेजेरावनो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव दिनै बिटिसिनि हाग्राया बा हाग्रामाफोरा दिनै जोबस्रांनायनि महराव फैगासिनो दङ। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बिनिखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं मोनसे बुस्थुखौ फकास खालामनो नागिरदों जे हाग्रा बिफान आरो हाग्रामा महिलारिनि दा सरकार बे टटेलि फेलियार जादों, जायनि जाहोनाव बिथांमोना दिनै राजनितिक षडयन्त्र दङ होननानै सोरखौबा आसि थुनो नागिरदों। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौसो क्लियार खालामनानै होजानो आं हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायदों। सोर राजखान्थि दोलोआ बेवहाय षडयन्त्र खालामदों बेखौ क्लियार खालामोब्ला मोजां। जोङो मिथिगौ जे मिडियानि गेजेरजों, ससियेल मिडियानि गेजेरजों फकास जादों जे बिथां हाग्रा बिफाननि EM Paniram ब्रह्मनि बिथोन बायदियै 6 मास हाग्रा दाननो होनाय, बिफां लाइफां बोनो होनाय बेफोरबायदि खौरांखौ जोङो मिडियानि गेजेरजों मोनदों। बेसेसिम सैथो बेखौ मिथिया। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आरो बेयो खोन्थाथे बाथ्राथे सावरायगासिनो दङ। आरो मोनसे बुस्थुआ फकास जादों, जोंनि सरकारा जोबनाय लोगो लोगोनो हाग्रामा महिलारिनि बिथां बिपिएफ सरकारा फैफिननाय लोगो लोगोनो नेसनेल पार्कखौ दे डिस्ट्रय खालामदों, बे बुस्थुआ रोखा। गुबुन फारसे बिथाङा थोंजोङै खेंस्लायै जुदि जोंनि UPPL दोलोखौ बेवहाय आसि थुनो नागिरदोंबा जों बेखौसो फकास खालामनो नागिरदों दे जोङो जुदि हाग्राखौ दानहोग्रामोनब्ला मानावगेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोननै जोङो माहारियारि हाग्रामाखौ जोङो मालाबाबो दाफुंनाय नङामोन बा सृष्टि खालामनाय नङामोन। गिबि गिबियाव UPPL दोलोनि जानानै आरो आं बेक्तिगतभाबे न'खरनिफ्राय बे बरदिन डिसेम्बर दान 2025 मायथाइनि बरदिननि साफ्रोमबोनिसिम आंनि गोरबोनि इसिंनिफ्राय हामलायथि बावहरग्रोबाय आरो 2026 मायथाइनि फैगौ गोदान बोसोरनिबो बयनिसिमबो शुभेच्छा जासिहरग्रोनाय थाबाय। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनै मोनसे बुस्थुखौ बेसादखौ फकास खालामनो नागिरदों। बे जादों जोंनि BTR हालामनि सिङाव थानाय हाग्रा बिफाननि संरैखानि बाथ्रा जे थांनाय 5 बोसोराव मानावगेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL दोलोनि सरकारा मोननै नेसनेल पार्कखौ सृष्टि खालामनो हादों बा दानो हादोंमोन। आरो बे मोननै नेसनेल पार्कआ जादों रायमना नेसनेल पार्क आरो मोनसेया सिखना जोहोलाव नेसनेल पार्क। बे मोननै नेसनेल पार्कखौ दाखांनायजों लोगोसे जोंनि हाग्राखौ संरैखा होनायनि बेलायाव जोङो मानावगेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव खोब समाजनि गुफुं मोनसे आबहावा सृष्टि खालामनायनि थाखाय खामानि मावनायाव जोङो गोसो मोदोमै खामानि मावनो हादोंमोन। आरो जनसाधारनाबो गासैबो जाथि जनगस्थियाबो बे नेसनेल पार्क सृष्टि खालामनायाव दानायाव हेफाजाब होदोंमोन, जायनि जाहोनाव गासैबो बिथिङाव मोनसे एनभाइरनमेन्टआ स्टेबोल मोनसे महराव फैबायमोन। नाथाय दिनै नुनो मोनदों जे बिथां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ सरकारनि दिनाव थांनाय 17 बोसोरावहाय जिबायदि हाग्रा बिफाना धंस' जादोंमोन, हाग्राया धंस' जादोंमोन, बे 5 बोसोराव नै दा जागायजेननायावनो दान मोननैनि गेजेरावनो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव दिनै बिटिसिनि हाग्राया बा हाग्रामाफोरा दिनै जोबस्रांनायनि महराव फैगासिनो दङ। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बिनिखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं मोनसे बुस्थुखौ फकास खालामनो नागिरदों जे हाग्रा बिफान आरो हाग्रामा महिलारिनि दा सरकार बे टटेलि फेलियार जादों, जायनि जाहोनाव। बिथांमोना दिनै राजनितिक षडयन्त्र दङ होननानै सोरखौबा आसि थुनो नागिरदों। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौसो क्लियार खालामनानै होजानो आं हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायदों। सोर राजखान्थि दोलोआ बेवहाय षडयन्त्र खालामदों, बेखौ क्लियार खालामोब्ला मोजां। जोङो मिथिगौ जे मिडियानि गेजेरजों, ससियेल मिडियानि गेजेरजों फकास जादों जे बिथां हाग्रा बिफाननि इएम पानिराम ब्रह्मनि बिथोन बायदियै 6 मास हाग्रा दाननो होनाय, बिफां लाइफां बोनो हानाय, बोनो होनाय, बेफोरबायदि खौरांखौ जोङो मिडियानि गेजेरजों मोनदों। बेसेसिम सैथो बेखौ मिथिया। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आरो बेयो खोन्थाथे बाथ्राथे सावरायगासिनो दङ। आरो मोनसे बुस्थुआ फकास जादों, जोंनि सरकारा जोबनाय लोगो लोगोनो, हाग्रामा महिलारिनि बिथां बिपिएफ सरकारा फैफिननाय लोगो लोगोनो नेसनेल पार्कखौ दे डिस्ट्रय खालामदों, बे बुस्थुआ रोखा। गुबुन फारसे बिथाङा थोंजोङै खेंस्लायै जुदि जोंनि इउपिपिएल दोलोखौ बेवहाय आसि थुनो नागिरदोंबा, जों बेखौसो फकास खालामनो नागिरदों दे जोङो जुदि हाग्राखौ दानहोग्रामोनब्ला मानावगेदेद प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोननै जोङो माहारियारि हाग्रामाखौ जोङो मालाबाबो दाफुंनाय नङामोन बा स्रिस्टि खालामनाय नङामोन। गुबुन मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फकास खालामबावनो नागिरदों। बिथांमोननि सरकारनि दिनाव जा रेभिनिउ बिटिसिनि, बे बेसेबां फैगोन जोंहा डाउट दङ। मानो होनोब्ला माखासे खुंथाइ गोहोनि एमसिएलए, इएमफोरा, गासिबो नङा खिन्थु माखासेया, जेरै दैमानि बाला अन्थाइ हा बायदिसिनाफोरखौ महल थासेयावबो धंस' खालामनो थाखाय उइदाउट माने legal documents, without paper, without मा होनो अफिसियेल वर्क, दिनै जावग्लुं जुग्लुं खालामनानै खामानि मावनाय फोरखौ जों नुनो मोनदों। आरो बिथांमोना जे मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनथाम मोनब्रै खरै गेट बानायनानै बे गेटनि गेजेरजों थाखा खांगासिनो दङ, बेनि प्रमानखौ जोङो मोननो हादों। गथिखे बे जोंनि बर' हारियारि, जोंनि बिटिसिनि साफ्रोमबो मानसिफोरनि थाखाय मोजां सिगनेल नङा। जोङो खावलायदों बिथांमोननि गभमेन्टनि दैदेनगिरिफोरखौ, जेन समाजखौ गुफुं फारसे दैदेनलांनायाव जोंनि मिथिंगाखौ नोजोर बोनायजों लोगोसे रेभिनिउखौबो नोजोर बोनानै मोजां खामानि मावो। दा गावसिनि सेंग्राफोरखौ, गावसिनि मानसिफोरखौ हंस्थापन होनायनि थांखिजों बिफां लाइफांखौ धंस' खालामनाय, हाग्राखौ धंस' खालामनाय, दैमा दैसाखौ धंस' खालामनायनि जुदि बिथांमोना आखाइ होनानै समाजखौ बिनस्थ' खालामोब्ला, आं सानो जे समाजा बेवहाय बिपिएफआल' माहाजोन जागोन बे नङा। बर' हारिया जोबस्रांनायजों लोगोसे सानसे समाव बिथांमोननि जेनेरेसनाबो जोबस्रांलांगोन, बे खोथाया स्पस्त' जानानै फैदों। थामथियाव मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनो नागिरदों। दा चिरां क'क्राझाराव जाबायदि मेला बायदिसिनाया बारा जादों, बे मेलाफोरनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथाङा मा फोरमायनो नागिरदों जों बुंनो नागिरा सानाखै। खिन्थु बिथाङा फकास खालामाबाबो जों मोनसे बाथ्राखौ स्पस्त' मोननो हादोंदि जोंनि देरफुनाय इयुन जोलैखौ फोजोबनायनि बियो मोनसे षडयन्त्र नामा होननानै। मानो होनोब्ला जोंनि गेदेर गोलावफ्रा गाव गावनि फिसाफोरखौ गुवाहाटि, दिल्ली, मुम्बाइ बायदिसिनायाव फरायहोनो हगारहरो, खिन्थु जोंनि बर' मिडियामाव फरायनाय बा जानो गैयै न'खरफोरा आसामिस मिडियामाव फोरोंनाय बा इंलिस मिडियामाव फोरोंदोंब्लाबो सोरबा जानो गैयै न'खरफ्रा गोजानाव फोरोंहरनो हाया। जायनि जाहोनाव 24 आवार्स जौ जुवा मेलाजों बुंफबनाय बे थासारिजों जोंनि लकेल गथ'फोराव बा हालामाव थानाय गथ'फोरनि सोलोंथाइनि मानदान्दाया जे एखेबारे गाहाय जानो थांगासिनो दङ, बे खोथाया स्पस्त'। नंखायनो मोनसे बाथ्राखौ आं स्पस्त' बुंनो नागिरदों जे गावनि न'खरखौल' दानानै, गावनि न'खरखौल' सोलोंथाइ गोनां खालामनानै समाजखौ सोलोंथाइ गैयै बा गाज्रि मोनसे थासारिजों गोजोम होनो नागिरदोंबा बा अमा गादिला होनो नागिरदोंबा, बियो गाव गावनि आथिङाव रुवा खुनायनि अनगा जेबो नङा, बा हान्थुआव दोननानै औवा। दानस'नायनि बाथ्रासो जानानै फैदों। बेनिखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों समाज दाफुंनायाव दासो गोरलै थासारि जानानै दङ। बे 5 बोसोरनि बिपिएफ सरकारखौ बिथां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जेन जोलैया नस्थ' जाया, बेबायदि नोजोरजों सरकार दायो, बेखौनो आं खावलायनाय थाबाय। बावैसो साननि सिगां पानिराम ब्रह्मआ रेभिनिउ इउपिपिएलनि बेलायावनो गाज्रि जादों होननानै बुंदों, रेभिनिउआ फैयाखै होननानै बुंदों, मा फोरमायगोन सानदों बेलायाव? बिपिएफआ जेब्ला 17 बोसोर सासन खालामदोंमोन, बोसोराव हायेस्ट 24 क्र'रल' फैदोंमोन। बबेबा बोसोराव 15 कौटि, बबेबा बोसोराव 18 कौटि, बेफोर रेकर्डआ जोंनाव दङ। आरो बिथांमोना रेकर्डआव नायथों, खुगायाव बुंनानैथ' जाया। जोङो इयारा जुदि मिस्टेक जायाबा 2023आव जोंनि रेभिनिउआ 76 क्र'र जादोंमोन बोसोरसेयाव, हायेस्ट बियो। गतिके बिथांनि बुंनाय आरो रेकर्डजों गोबां पार्थक्य दङ। बिथाङा जाबायदि मा होनो, जेरावबो गेट बानायनानै दा जोंनि महलदारफोरखौ टर्सार होदों, जेनुइनलि खामानि मावना जाग्राफोरखौ टर्सार होदों। गंसे गंसे गारियाव दा जेरै बिपिएफआ 700 खरै फैसा खांदों, बे दुखुनांथाव बाथ्रा। मानो होनोब्ला बे रेभिनिउखौ धंस' खालामनायनि अनगा जेबो नङा, बे इलिगेल कालेकसन जादों। मानोना गोबां जायगायाव बेफोरबायदि जों नुनो मोन्दों। अब्लाबो जों थोंजोङै माबा मोनसे बुंनो नागिराखै, जों इंगितसो होदों। जाबो सोदांनायनि टाइम दङ हारि दानायनि थाखाय। जोङो राजखान्थि खालामदों हारिजों लोब्बा लानानैसो, हारिखौ बा जोंनि समाजखौ आब्रुथियै दैदेनलांनायनि थांखिजोंसो। खिन्थु समाजखौ आब्रुथि गैयै मोनसे थासारिजों सृष्टि खालामनानै राजखान्थि खालामनाया राजखान्थि खालामनायनि बाथ्रा जानो हाया। लोगोसे बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगोनो दा पिकनिक स्पटआव बांनो हमदों। ओमफ्राय पिकनिक स्पटनि मुङाव बेखार मानसिफ्रा माने बेयावनो इनभल्भ जानानै खामानि मावना मोनजागोन बायदि बायदि खोथा बुंनानै दा पिकनिक स्पटखौ खुलिनाय नुनो मोनो। पिकनिक स्पट दा गोदोनिफ्रायनो दंखायो, बेखौ जों बुंनो नागिराखै। खिन्थु पिकनिक स्पटनि गेजेरजों एन्टि ससियेल एलिमेन्टफोरा जे इनभल्भ जादों, बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। पिकनिक स्पटफ्राव जेरै दा बिपिएफनि समाव जौ फाननाय आद्दा सोलिगासिनो दङ। मोनफ्रोमबो पिकनिक स्पटआव खना खनला बिपिएफनि इयुथ दैदेनगिरिफोरनि गेजेरजों, बिथांमोननि सेलाफोरनि गेजेरजों जे जुवा जाखोमागासिनो दङ, बेखौ बिथांमोना सोदांना लाथों, बेखौसो आं खावलायो। फैबाय थानाय इलेकसनखौ लानानै हाग्रामा महिलारि एनडिएजों लोगो जानानै जोङो 126 बा बियाबफ्राव जोङो 100खौनो मोनगोन होननानै बुंदों सार, बियो पसिबोल जागोन नामा? बे हाग्रामानि बुंनाय राव, हाग्रामाया 15थायाव 15थाखौनो देरहाग्रोनानै लाथों। जों मिथिगौ बिथाङा एनडिएजों एलायन्स जाबाय सिङाव। बे रिजाल्टखौ नैबे डिसेम्बर दाननिनो लास्ट उइकनि बबेबा मोनसे बुब्लियाव जोङो नोंथांमोननो होगोन।